बेबादि बाहायफैनो हानाय बेबादि बहाय मोन्थाय गैया आरो पार्लियामेन्टआ जादों। खुलुमबाय, बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना मिथिखादों नङा होमबा भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै जोंहा मानगोनां पंकज इस्लारि सारआ फंनैसो बाथ्रा फोरमायनानै होदों रायजो राजानो। बिटिसि एसेमब्लियाव मा जानानै दं, बिटिसि एसेमब्लियाव सोर दखल खालामनो नागिरदों, नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ, जोबजासिम नायनानै कमेन्ट होबानो जाबाय जोंहा मानगोनां पंकज इस्लारि सारआ मा फोरमायनानै होदों रायजो राजानो। दिनै गासै रायजो राजानिसिम दिनैहाय जों खोनानो मोनगासिनो दं बा रायजो राजा नोंथांमोनहा मिथिगासिनो दं जे बिटिसि एसेमब्लियाव स्टेट एसेमब्लि बाजेट सेसनखौ फैगौ फेब्रुवारिनि 17 तारिखनिफ्राय जोंनि बे बिटिसि एसेमब्लियाव हलावनो खालामगोन होननानै लाहार फाहार खालामगासिनो दं जों मिथिनो मोन्दों। आरो गोबां बावहाय थाखा फैसा खरस खालामनानै रुम बानायगासिनो दं, 126टा सिट बानायगासिनो दं एमएलए फोरनि। बेवहाय जोंनि बुंनांगौ बा जोंनि साननाया बेल' जे स्टेटखौ कन्स्टिटिउसन मथे स्टेटआवनो स्टेट एसेमब्लियावनो एमएलएफ्रा मिनिस्टारफ्रा जनानै बेयाव स्टेट एसेमब्लियाव आयेनखौ पास खालामो बा बिलफोरखौ पास खालामो आरो बेवहायनो सावरायनाय जायो। बे बिटिसि एसेमब्लियाव आर्टिकेल 244(2) बेजों बिटिसि सेक्रेटारिया दाजानाय। बेवहाय जोंनि काउन्सिलनि मेम्बारफ्राल' बेवहाय जों कनफाइन जानानै बेवहायल' जोङो रायलायनाय आरो बेवहाय स्टेट एसेमब्लिया जायो आर्टिकेल 168। बे आर्टिकेल 168आ खुनु गावसिनि एसेमब्लियावल' खालामनानै बे सावरायनायखौ बा बे बाजेट सेसन बा बे गासिबो एसेमब्लिनि सेसनखौ लाबाय थानो हायो। नाथाय बियो जोंनि काउन्सिलाव बिस्रा खुनु अधिकार गैया। बे एकर्डिं टु आर्टिकेल बिस्रा जेबो बेबादि बाहायफैनो हानाय बेबादि बहाय मोन्थाय गैया। आरो पार्लियामेन्टआ जादों इन्डियान कन्स्टिटिउसन पार्लियामेन्टआव कन्स्टिटिउसन एक्ट आर्टिकेल 78 अनुजायै दिल्लीयाव पार्लियामेन्टआव बसायजानाय। दिल्ली पार्लियामेन्ट बसायजानाया दिल्लीनि पार्लियामेन्टखौ खुनु स्टेटआव लाबोनानै स्टेट एसेमब्लियाव जिरायनाय, स्टेट एसेमब्लियाव बाजेट सेसन खालामनाय बे खुनु रुल्स गैया। दा दिनै जोंनि बिटिसिआव खालामफैनायनि उद्देश्यखौ जोङो बुजिनो मोनाखै बा जोंनि बुजिनाया बेबादिसो जे जोंनि बिटिसि 6 सिडिउलखौ एज पार कन्स्टिटिउसननि रुलखौ ब्रेक खालामनानैबाबो बिसोरो जोंनि बिटिसिआव खालामफैनायनि खारना बेनो। आरो बेजों मोनसे बे जे हय बिटिसि एसेमब्लिखौ डेभेलप खालामनो, मोजांसिन खालामनो बा रिनिउवेसन खालामदों होनोब्ला बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय 126टा सिटखौ पार्मानेन्टलि बानायनानै चिफ मिनिस्टारनि खथा बानायलायनाया बे माब्रै? बे जाहैबाय मा जोंनि 6 सिडिउलखौ सिफायनानै बिसोरो पार्मानेन्टलि बावहाय जों जिरायफैनायनि बे इसाराखौ नुनो मोन्दों। मानो होनबा दासिम गासिबो खामानिफोरखौ स्टेटनि अनुजायैसो खामानिखौ मावगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो जुदि बेबादि जायोब्ला जोंनि 6 सिडिउल बिटिसि एसेमब्लियानो थानाय नङा। दा होननो हागौ बेवहाय जोङो मानसिफ्रा दुगा जानो हागौ जों एसेमब्लिखौनो बेवहाय खुंफैलायनो हाबाय, जों स्टेट मोननायनि समान जाबाय, जों स्टेटखौनो सालायनो हासै। बे नङा रायजोफोर, बियो सानसेल' खुंफैगोन आरो बेबो खोथा नङा। बे सानसेल' खुंनाया बे टेस्ट खालामफैनाय, बे आनजाद नायफैनाय, बावहाय जुदि रावबो जेबो बुङाब्ला, रावबो जुदि अपोज गैयाब्ला बा अबजेक्सन गैयाब्ला बा जेबो उसुबिदा फिल खालामाखै होननानै बुङोब्ला बे स्टेटखौ बाहाय खालामफैगोन। मानसिफ्रा कम्पेयार खालामदों, नंगौ गुबुन गुबुन स्टेट बा गोदो दंमोन बे सामार केपिटेल, उइन्टार केपिटेल, बेखौ बुथलायनाय। खिन्थु जोंनि गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारसिमाव बेसे गोजान? 3 घन्टानि गेजेराव जों थांलाय फैलाय खालामबाय आरो बेहाय वेदारनि खुनु चेन्ज गैया, बे एखे। दा दस्रा एसेमब्लि बिसा खालामथों, खिन्थु जोंनि बिटिसि एसेमब्लियाव बिदि खालामनाय बिसा बेबायदि प्रभिजन गैया। मानो होनबा 6 सिडिउलनि जोंनि बे खालामखानाय जायगायाव दाख्लैफोरनो बिसोर बहाबा खालामनो नागिरदों खालामथों, खिन्थु जोंनि बे बिटिसि 6 सिडिउलाव बे एसेमब्लि हलाव बेखौनो जुदि माबा खालामनानै एसेमब्लिखौ फाथिनानै 126टा खालामनाय माने एमएलए फोरनि सिट माने पार्मानेन्ट खालामनानै दोननाय जायो। होमबा जों बुजिनो मोनगोन जे जोंनि बिटिसिनि एसेमब्लिया
बिसोर बाहा ओमफ्राय बिसोर मा पार्टेन गैया बिसोरो मा बे 126 तानि बिथाङा मालाबा जिरायबासो जिरायबाय बे जिराय मोनगोन होननायखौ थाहैनोसै मानो होनबा केपासिटिखौ 126निसो बानायखाबाय बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेनो जे जिनिसा जोंनि 6 शिड्युलनि थाखाय एसेम्बलि बानायबाय बे एसेम्बलि बानायनायाव जोंहा बाहाय गुबुननिखौ जायगा होनानै दिनै जिरायनो मोनबा उन्दुनो मोनबा बे हाखौ बे न'खौ सिख'नाय बेबादिसिम थांगासिनो दं आरो बेनिसा थांगोन बेनिखायनो जों खावलायदों जे जाहाथे दा जुदि बिथांमोनहा बेखौ खालामोब्ला इयुनाव आरो बेबायदि खालामबाय थानो नाङा जों मिन्थिगौ बे जोंनि अबजेक्सन होनायाबो दा खाथिया जानो हागौ ना मानो होनबा जोंनिया बेवहाय खुनु पजिसननि खोथा गैला एखेखा मानो होनबा मामानि सिङाव दंजोबो जेराव दा मामाया होनखाबाय एसेम्बलि सिटखौबो जों 5टा लागोन 15टाखौ होनबा समान जाबाय जोंनाव बाहायबो अपोजिसन दोननो नागिराखिसै अपोजिसन दोननो नागिरा मा बाहाय जोंना BPF UPPL बिदि थानाय नंला बे जयैनो गभर्नमेन्ट जागोनखाय अपोजिसन थाला होनबा जोंनि नांगौ अभियोगखौ सोर बुंनो दिनै अपोजिसनाबो खमजरि लुज जाबाय अपोजिसन खमजरिनि थाखायनो दिनै स्टेट गभर्नमेन्टजों एलायन्स थानाय गभर्नमेन्टआ जेबो मावनो हायाखिसै नुनानैबो अपोजिसननि खमजरिनि थाखाय बेफोर जिनिसा जागासिनो दं बेनिखायनो जोङो दा रुजुआ थेवबो जोङो गभर्नरनाव बेखौ होनाय जाबाय जोङो ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएसननिफ्राय जोङो गभर्नरनो हरदों जे बेहाय स्टेट एसेम्बलि खालामनाया बे इलिगेल जाहाथे बेबायदि खालामनाया कनस्टिटिउसनेल नङा जाहाथे बे आनकनस्टिटिउसनेल खामानिफोरखौ जाहाथे जोंनि गेजेराव खालामफैया बा जोंनि गेजेराव कनफ्युज खालामा बेखौ जों खावलायदों बे आरो जों बे मेम'रेन्डामखौ गभर्नर बिथांनो हरदों मानो होनबा गुबुनफ्रा गासिबो बहायसो बिनि फेभारावसो दंबा बेखौ लुफैनायनि सापर्टआवसो दंब्ला ओंखायनो जोङो गुबुननो होनांगौनि जों दरखार मनि खालामाखै जोङो गभर्नरानो कनस्टिटिउसनेल हेड बेखौनो जों बेनो गथायदों दा जोंनि खावलायनाया बेल' जे जाहाथे जोंनि हाजार बर' फिसानि थैजों बर' बिमानि मोदैजों जोंनि बर' बिमानि दुखु दाहाजों बे सोरजिनाय बे स्टेट एसेम्बलि जों खालामफैनो हाबाय बा जोङो बे BTC एसेम्बलि खालामनो हाबाय बा जों BTCखौ जोङो फसंनो हाबाय बेखौ जाहाथे जोङो गोजोरै लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो साफ्रोम रायजो राजाफ्राबो सांग्रां जानांगोन जोङो जाम्बा बादि बाहायजाबाय थानो नांला जोंनि रायजोफ्रा दा गोबां इन्टेलेक्सुवेलफोर गोरोंफोर दंसै गोबां रिटायार्ड पार्सनफोर दंसै बेंक मेनेजारनिफ्राय लानानै ACS IAS फोर बा IPS फोरबो अनेक दंसै बिथांमोनहा रायलायो बिथांमोनहा सोरनिबा पार्टिनि सोरबा मिटिङाव थाङा जानो हागौ बहाबा हाबा खेराइफ्राव बिथांमोनखौ नुयो बयबो दुखु मोननायखौल' फोरमायो नाथाय आं बिथांमोनखौ बिथां सिनियर सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायो बिथांमोनहा ओंखारफैदो जोंनि बे अलखद समाव मोजां दैदेनगिरिफोर मोजां लिडारफोरखौ जों सायख'नो हानाय बायदि जों दा नुबाय जोंनाव अपोजिसन गैया माने जेबो गैला बिनिखायनो दा जोंनि दैदेनगिरि जोंनि लिडारफ्रा बुङो जोंनि सिनियरफ्रा बुङो जे रोङैफ्रासो दैदेनगिरि जाबाय होननानै रोङैफ्रा दैदेनगिरिया बोरै जानो मोन्दों जाय मानसिफ्रा गोरोंफोर नोंथांमोन दं जाय गोरों जोंनि सिनियरफोर दं बिथांमोनहा आग भाग लाफैयाखिसै जायनि थाखाय बे गोरोंफ्रा उफाय गैया लानांगौ जाबाय दा बिसोरनि भुल बे रोङै मानसिफोरनि लानायनि भुल ना जोंनि बे गोरों मानसिफ्रा बिसोरनो जायगा हगारनायनि थाखाय भुल बेखौ सिन्था खालामदो बेनिखायनो जायहा सेन्टिमेन्ट दं जायहा गोसो दं आरो जायहा माने बेबायदि रोंगौथि दं बिथांमोनहा गावनि रोंगौथिखौ रिटायार जाब्लाबो मानो रिटायार जानानै माने रिटायार माने गावखौनो माने रेजेक्ट खालामनानै लानो रिटायार माने रेजेक्ट नङा गुबुन हादराव रिटायार्ड मानसिफ्रासो मोजां खामानिखौ मावो मानो होनबा जाय जुनियर मानसिफ्रा मावोब्ला बिसोरनाव लब मोनसे थायो बिसोर आं ओरैबायदि थाखा खामायनो आं ओरैबायदि जानो बे इन्डिभिजुवेल साननाया बांसिन थायो नाथाय रिटायार्ड पार्सनफोरना बिदि नङा जे रिटायार आंहा गासिबो जाखाजोब्बाय आंनो नांला आं दा इयुननि थाखाय मावगोन नैबे जिनिसा थायो बेनिखायनो गासैबो जाय रिटायार जानायफोर जाय सिनियरफोर जोंनि बिदाफोर जोंनि बिबथैफोर दङ आरो जोंनि एसे बिदाफोर जानाय गासिबो बिथांमोनहा फैदो ओंखारदो बे जोंनि बर'नि अलखद समाव बयबो जानजि खाफ्रानायजों एसे मदद होफैलायदो बेखिनिखौ आं खावलायबाय आरो गासै रायजो राजानिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय एसेयावनो फोजोबबाय।